हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव नैबे बायला जिला न'जों लोगोसे गासिखौबो बराय हरनाय जाबाय। नोंथांमोनखौ आं दिनै मिनि होनो एबा खुसि खालामनो थाखाय आं नोंथांमोनजों दिनै दान्दिसे नुजाथिफैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय। भिडिअआ जोबोद मोजां धामाका जानो हागौ। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना मिनिनानैनो उदै बिगुर साजोबलायलांनो हागौ। Hey y'all, come look at this. थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ गोबाव खालामालासे मोनसे इन्ट्र होनानै जागायलांनि। स' लोगोफोर नोंथांमोना उन्दै समनिफ्रायनो इन्जेक्सन लाबोबाय थादों जानो हागौ, नाथाय दाथ' नोंथांमोना बेफोरबायदि लानो हाया जानो हागौ। थिग आं बेबायदिनो भिडिअ लानानै फैदों। स' बियो थाइलेण्डआव जानाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय ससे। स' लोगोफोर थाइलेण्डनि डाक्टारफ्रा बेफोरबायदिनो इन्जेक्सन होयो, नाथाय जोंनि इन्डियाआवथ' बेफोरबायदि इन्जेक्सन होयोबा नोंथांमोनाथ' जोबोद गिनो हागौ। थाइलेण्डनि सुबुंफ्रा बेफोरबायदि थुजायोबा, नाथाय जोंनि इन्डियानिखौ नायलाय आखायाव थुनो नागिरबाबो बिथांमोना जोबोद गिनाय मोनो आरो नायबानो जाबाय नोंथांमोना। लोगोफोर नोंथांमोना बिजिखौ गिगोना गिया अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंबो मिन्थियो, नाथाय आंबो बिराद बिजि थुजानो गियो आङो गाइस। आं खोन्थाखाबाय। आरो बेल' नङा गाइस, आरो दंबावो। स' नायदो सोरबाया माबायदि गिनानै गाबगुलायदों। बे फाग्ला बिदिजों जायो। अ माय गड, आंथ' बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै जोबोद गिनायसो मोन्दों आङो गाइस। स' आंखौबो बेफोरबायदि थुबाथ' आं जोबोद गिनानै मोदोमफ्रानो खमफिजोबगोनलै गाइस। लोगोफोर आरो नोंथांमोना माब्लाबा स्कुल कलेजाव माने एग्जाम लिरनो थांनायाव नोंथांमोना माब्लाबा टेन्थ'फ्लांदोंना? जुदि टेन्थ'फ्लांदोंबा नोंथांमोना नै बेफोरबायदिल' जानाङालै, नायबानो जाबाय, नायग्रोना ला। थ' गाइस बेफोरबायदि स्कुल कलेजाव बेफोरबायदि एग्जाम लिरनो थाङोब्ला आरो बेफोरबायदि टेन्थ'नो ओंखारोब्ला जोबोद लासिं सिं जायो, नंगौना नङा गाइस? स' बिथाङाबो जोबोद लासिं सिं जानानै थांबाय। गाइस दिनैनि भिडिअ एसेयानोमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ एसेसो मोजां मोनबायबा लाइक खालामदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। स' बेफोरबायदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय। स' आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला, बेफोरबायदिनो भिडिअ नायबाय थानो। स' नैबे न' बायलायानो आंना बेलेग नुबाय थानो हागौ गाइस। स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, हामा मोननो नाङा गाइस। थ' बेनोसै आरोना गाइस। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। लाभ इउ गाइस।